नायदो नै लोगोफोर गाखोबाय आरोना एनटि ब्रह्म एनटिनि फुल मिनिङानो जाहैबाय Welcome to my channel. Please like and don't forget to subscribe my channel. हेलौ एभरिवन गुड इभिनिं आसा खालामदों नोंथांमोना इसोरनो जोबोर मोजां दं आरो लोगोसे जोंबो नोंथांमोननि अननायाव मोजां दं आरो आंबो दं ओरैजाय आंना बुरिया नै दिनै नोंथांमोननो बेलेग टाइपनि भिडिअ लाबोगोन मारै होनोबा नोंथांमोना कुइसन खालामहरबाय थायो आदा बाजै नोंसोर बहानि मा जायगानि नोंसिनि फुल नामा मा एनटि ब्रह्मनि फुल मिनिङा मा आरो आंनि वाइफनि मुङा मा आरो आंनि मुङा मा नङा होमबा बेजों लोगोसे जों बहा थायो आरो मा गामिनि गासैखौबो मिथिजोबनो मोनगोन नोंथांमोना लास्टसिम नेनानै थाबाय थाथ' आरो नायलांबाय था भिडिअखौ दै जों एसे दिनै ब्लगबो सोदेरगोन बेयावनो नोंथांमोननि सोंनायनि कुइसनखौबो होगोन माने Q&A भिडिअखौ नोंथांमोननो सुरु खालामनांगोन आरोखि ना जोबथारनायाव नोंथांमोननो फोरमायगोन जों बहानि आरो मा मुं जोंनि मुङा लोगोफोर जों नै बे बिल्डिंआवनो थायो बे बिल्डिंआवनो आरोना जि दानाय मानाय गासिबो जायगायानो आरो ओरैजाय नैबे जाबाय फुख्रि आरो गणेश मन्दिर बे फुख्रिया बिराद गोथौ बेयावबो दा मैदेर मासे थोरोबो मिथिबाय ना जोबोद गोथौ आरोना माने मेसेङाव दैखौ फुरा फोरानजोबनानै नाखौ हमो बिराद गिदिर मोनो खासेवफोरबो ओरैबायदि गिदिर दं आरोना बे फुख्रियाव बिराद गिदिर खासेवफोर दं थ' जोंथ' दायो सानैजों बेरायनो थांनो नागिरदों लोगोनिथिं बे लोगोमोननि जायगाया बबेयाव बेखौबो नोंथांमोना मिथिगोन नाथाय फिसालाया बहा दंथाय नागिरनांगोन थ' नैबेयाव जोंहा खुरिया माने जोंनि माबायावनो हिसानसालियावनो जि दाहैयो बे माने बिहु गामसा दागासिनो दं बेखौ नायनो र' बेयाव बिहु गामसा दागासिनो दं खुरे खै खुरिया सा हालत बिहु गामसा मारियासै बिहु गामसा थां केने लागसे ओ Japi mana? কি ফুল itu Topi. ha Japi. জাপি জাপি টুপি Topi. তহঁতেহে জানা দে বোৱা Japi buta. জাপি বুটা गोदो नै बिथिंजाय नैबे बिल्डिं गोदान लुनाया लोगोफोर नैबे बिल्डिं गोदान लुनायाव हाजिरा मावफैलाबायोमोन आं एकदम डेन्जार खामोन आरोना मालिकआ नन स्टप जिरायनो सानसेखौनो होनो नागिरखायोमोन फाग्लासोखा थ' जों दा थांगासिनो आरोखि ना एकदम आदामोनाव बेरायनो आलासि जाहैनो पाहारथिं माने बिदा लेङो आङो बिदियाव बुरि थाबायखौनो हायालै खामानि गैथारा ओंखायनो नै बेयावसो हमथासिगोन आं फाफ्लियाव हमथानानै थाबाय गस्लायाव हमथाखा आंखौ ओरैनो गस्लायाव फाग्ला बायदिनो अ हमथाला बोरै आंखौसो थाला होगोन थाबायखौनो हालायलाङा दा बै जोंना आदामोना बहानि बेखौ जों मिथिया आरोना जों थांगासिनो दङ नोंथांमोननो Q&Aखौ दाहाय लास्टाव फोरमायगोन दै रिप्लाय होगोन नोंथांमोननि सोंनायखौ मिथिबाय जों थांगासिनो दाबो लामाया गेजेरानो नाङाखै लोगोफोर मिथिना दा ओरैजाय नाय हाजो गोजा आरोना नै बे हाजो सायाव मालाय न' दंजोबो मिथिना फरेस्ट एरियासो बेबो बुंनो थाङोबा फरेस्ट रिजार्भ ओमफ्राय बेवहायनो मालाय मानसि दं ना एभेकसन जायो ना मा जायो जेबो प्रब्लेम गैया माने साफा बे हाजोआव मानसि दंजोबो आरो दा जों जेराव थांगोन ना बेबो हाजोसो नोंथांमोना नायनो हागोन आरो ओमफ्राय नै ओरैजाय बेक साइडजों ब्लक अफिस दङ नैबे जाबाय ब्लक अफिस ओइ नै मेन गेटआ बैजों दङ बेयावनो लिरना दोनखादों नै पाब्लिक फेसिलेसन सेन्टार नै ओरैजाय जाबाय मुगा फार्म बे जाहैबाय मुगा फार्म बेयाव मुगा एम्फौ फिसियो नै मुगा दंफाङा माने बे दंफांनि बिलाइखौनो जानानै एम्फौआ देरो मोनो बेयावनो थोबो ओमफ्राय फुरा माने नेटजों खोंथेजोबो आरोना नै बरियानो हाजोआ नायदो माबायदि जायगायावनो नांजाबना लुना दंखायो मा होनदों बे दंफाङाव सासे सिख्ला फासिना अबाव बे दंफाङाव आदसा बे दंफाङाव फासिना थैखांबाय बबेयाव बे दंफाङाव बे दालायाव बे थबसा सायाव फासिना थैखांबाय सिख्ला मानसि थैनोबो हानाय दंफाङा नै नायसाय लोगोफोर हाजोआ गोजौथारना बरिया नुदों दा ओरैजाय नाय नै जोंना मेदामा माबायदि नुखो हाजोखौ बिराद मोजां बरिया ओमफ्राय थाबायनो हादों दा थाबायनोथ' मा होननो थाबायनायबो जाथारा नालाय एसे बोलो नांदों आरो रेसानो गैया नालाय ना दिनै सुथिखायसो आदसा थांगासिनो आथियाथ' रुमायहांबायानो खोमा आदसा दा बैयाव लामायाबो दावखोनाय ना गोगोम लोंना होदो साहाखौ
नै नै लोगोफोर दाउआ फिसा सानैनो माबायदि बासना दं बिरबाय जायराव थांगोन बेखौ दासिमबो मोनहांना जायाखै होनना सोंदों जोंना बुरिया दाबो मोनाखै लोगोफोर जायगाखौ नायनानै ला नै वाव बरियानो जों दायो थांगोन बै साइडजों आरोना मिथिबाय थ' जोङो फिसालाखौ माने बै जों थाग्रा खाथियावनो दंबायदि मोन्दोंमोन आरोना ओरैबायदि जों जेराव थांनो फैदों बे खाथियावनो दंफैखायो बिराद हाराम फिसाला बैनो नुदों बहा दङ अबाव गेलेगासिनो नै नुवाखै मार हारामि मानसिया नुवाखै ओमफ्राय इयावसो फैयो आरो नोङो हा वा हारामिलै नुवाखै दुस्थ' आथार सालथाबखा देनजार सालु खोमाखैमोनलाय एबार खोन्थालासिनो फैला होननानै बा लामाया जाबाय माथो बियो ओंखारनायसै लोगोफोर बुरिया थाबायनो हाख'वाखै नै मोनानायजों बोरैबा नुबाय नै केमेराया बोरैबा नुहांबायानो नैबे सिं हाबलांनांगौ आरोखि मिथिबाय लागाव नै लोगोफोर होलांबाय नायदो नै लोगोफोर गाखोबाय आरोना गाखोबाय र' आं सिरिखौ देखायनो नोंसोर दै नै लोगोफोर सिरिया एकदम बरियानो नुदों जानो जोंखौ लामाया माबायदि ओरैजाय नै हाग्रा गोजा नै हाग्रा गोजा जोंखौ नुदोंना नुवाखै खोमसि जाजोब्बाय आरो बोथोराबो मोनाहांखाबायना नै लामाया बे लामाजों गाखोबोनांगौ आरो फाग्लासोखा थौ खोमसि खोमसिनो थौदो आरो दा फैफिननायावथ' गोगोम दिगदार जागोन मिथिखा सिंनो मोजां थाबाय गोलैगोनबो हा गोदाननि लामा नालाय लोगोफोर हा गोदान लामा नालाय हाग्रा आरोना मिथिखागौ नोंथांमोना गुवाहाटियावबो हा गोदान दं होननानै नङा होमबा थ' लोगोफोर जों मोनफैबाय आरोना बे सानावनो नायदो ओरै जिरायना दं नै नुवाखै नै बाजैया बुहे हाजोआरि जाबाय मोजां नायनो खाथियाव बोना होनां लोगोफोर नै ओमफ्राय नै ओरै आदाया आं चानो फिसाजोफ्रा दंहैयो नै नानि ओरै फै ओंखारबो एसे ओंखारबो आरो सासेया ओरै न' सिङाव दङ थाखुमादों र' ओमफ्राय आदा नोंसा अबेनि बबे फेरगाव थंला उदालगुरि डिस्ट्रिक्ट आदसा उदालगुरि डिस्ट्रिक्ट थंलानिनो दै लोगोफोर बेखौल' खोन्थानोसै नाम साम खोन्थाला बिसोरखौ जोंनिखौल' खोनासंदो नोंसोर जोंनि नामफोरखौ सोंहरबाय थायोना थ' लोगोफ्रा माने मिथिनो लुबैबाय थायो जों बहानि बा आंनि न'खरा बबेयाव गोबाङानो कमेन्टआव सोंहरो आरो लाइभ भिडिअ फैबा सोंबाय थायो नोंथांमोना खोनासंदो जों खोन्थानोसै नोंथांमोननि Q&A खौ मिथिबायना थारमाने नोंसिनि कुइसन आरो जोंनि एन्सार नङा होमबा दा गिबियावनो आं जाबाय सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि एरिया ढेकियाजुलि थारमाने आरो जोंनि फिसा एरिया जिथुनाखि रेलवे स्टेसन हुग्राजुलि आरो जोंनि बिथोरिया एरिया जाहैबाय खावब्ला सेन्टार दै मेन अरिजिनेल नामा जाहैबाय रुपास्रि आरो बागुरुम्बाबो होनो बेजों लोगोसे आंनि गामिनि मुङा 5 थाराइबारि आरो मुङा जाबाय आंनिया फार्स्टनि आखर एनटि ब्रह्म इउटुब चेनेल नालाय एना जाहैबाय आंनि नयन ब्रह्म दे गासैबो जोंनि न'खरनि फेमिलिफोरनि टाइटेलानो जाहैबाय ब्रह्म गोजा आरो दा सेकेन्डआव आङो हिन्जावनिखौ जोबथारनायाव खोन्थागोन दायो आङो फिसालानाव सोंनि नोंथांमोना फिसालानि खुगानिफ्रायनो खोनासंनानै ला बाबा नोंनि नामखौ खिथा दे हायेन ब्रह्म ना दा नोंथांमोना आंनि फिसालानि मुंखौबो खोनाखाबाय आरो जोंहा फिसाजो सासे दङ फिसाजोनि मुंखौबो फिसालायानो खोन्थाथोंसै सनिया ब्रह्म दे नोंथांमोना मिथिखाबाय दानिया बुरिनि नामखौ मिथिना लानो हासिगोन गोबां मानसिफ्रा सोंहरबाय थायो बिमा बाजैनि नामा मा नाम होननानै दा मा बुंनो सानदों मा फोरमायो नोंनि मुंखौ फोरमायना होदो दे आंनि मुङाथ' जाहैबाय थिफ्रि ब्रह्म गामिया एखेयानो नोंथांमोननिजों आरो जे दस्रा जायगानिफ्रायथ' मोनलायबोनाय जायाखै जोङो दरसे गामिनिखा दरसे गामिनि सिमासेनिनो आरो दा जाबाय लोगोफोर जोङो लाभ मेरिट मिथिबाय ना जों जाबाय लाभ मेरिटसो नायनानै लाबोलायनाय नङा बा माना नङा बिमाया उन्दैयावनो थैदों नोमबाजैनिया बा आंनि बुरिनिया बेखायनो माने जोङो गामि दरसेखा आरो न' उसुं मोनसेखा जोङो सानैजों मोजां मोनलायनानै हाबा जानाय आरोना दा माथो बुंबावनो लोगोफोर जोङो खोन्थानांगौ बेनोमोन आरो नोंथांमोननि सोंहरनाय बेनोमोन दा थिफ्रि ब्रह्म होनखाबाय मिथिखाबाय दा एनटि ब्रह्म एनटिनि फुल मिनिङानो जाहैबाय एनानो जाहैबाय नयन टियानो जाहैबाय थिफ्रि
माने नामा गाज्रिथार आरोलै शे नामा बिराद गाज्रि लोगोफोर उफाय गैया लाबाय आं जेरै नाम एरै मानसियाबो थिफ्रिफ्रि नङा होमबा फसायो दाबो आङो दा लोगोफोर नोंथांमोननि सोंनायनि एन्सारखौ जों होबाय नोंथांमोनहा सोरबाफोर मिथिखायो जानांगौ बा सोरबाफ्रा मिथियाबो जानांगौ नोंथांमोना जायफोर मिथियामोन दिनै मिथिनानै लानो हाबाय नङा होमबा दा दुखु दा मोनलायसै नोंथांमोननि सोंनायखौ आं गोबावनि उनावसो दिनैसो फिननायखौ होबाय मानो होनबा सासे सानैनि सोंनायावनो फिननायखौ होयोब्ला एसे गोबावबो जायो आरो गोबाङा लाइभआव मिथिखादोंबो किसुमाना मिथियाखै आरो किसुमानाथ' जायगानिखा नालाय मिथिखायो आरो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना नेना नेक्स्ट टाइम बेलेग भिडिअफोरखौ नेनानै थादो नै ओरैजाय नायदो जोंनिजों बिसानजों लोगो नांबाय दानिया मालाबा थिउ बेयावबो खारफाना फैसिन आरो बियो मिथिबाय बिराद सैथान जोंना फिसालाया नानि ओरै नायसाय नायलाय हाजोआरि गथ' नुखाबाय ना माबा गार'फोर नेपालिफोर बायदिसो नुला जोब्बाय ओइ बाबा बिहामजो लांनांगौलै समायखागोन दा देनां बिहामजो लांनांगौ आरो सासेया नै हाजोआरिया साहा फुदुंदों जोंनो